खारन गुसुं मोनसे टावेलजों बे माबायदि फासि नांना थैनो दे जों नायबाय उनाव मानसिखौ नायबा डेड बडिखौ जों नायबा नुबाय जे गोदोनायाव दागि दं माने दे जों सेथेना बुथारदों होननानै जों डाउट खालामखाबाय आरो I know. गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै रायजोनिसिम आंनि खुलुमगोरनाय जासिबाय आङो जन्मेसिरिनि बिफानि बिसिगि आङो थांनाय 21 अक्ट' खालि जन्मेसिरिया गावनि पान कार्ड थाबोदों होननानै लायनो थांदोंमोन बिथाङा बेनिफ्राय 21 अक्ट'निफ्राय 22 अक्ट'सिम बिथाङा गुवाहाटियावनो दंमोन नाथाय जोङो गुवाहाटियाव सोरनियाव दं होननानै लास्टावसो बुजिबाय जे सासे बैसां सेंग्राया गावनि गोसथोनाया बे जन्मेसिरिखौ गावनि थानाय रुमाव लाखिना दोनदों लाखिना थानायाव 22 अक्ट' खालि जन्मेसिरिया गावनि बिमाजों दे आयै आं न'आव थांफिननोसै आं टिकेट लाखाबाय होननानै 12:48 फन हरदोंमोन आरो बेनिफ्राय बिथाङा फन हरखांनानै 2 घन्टासो थाखांनायनि उनाव 3 बाजियाव जे जों जोंनिफ्राय मोनसे आरो कल मोनबाय जे जन्मेसिरिया सुइसाइड जाना दं फासि नांना दं होननानै बेनिफ्राय जों सानबाय आरो जन्मेसिरियाथ' दानिसो जोंनो फन हरदोंमोन बि बोरै जाथावना होननानै नाथाय उनाव गमामायाव जोंनि मानसिजों जोङो कन्टेक्ट खालामलायनानै लास्टाव सोर मार होननानै बिथांनि फट'खौ हरलायनायाव नायनायाव नुमारबाय जे नंमारगौ बुन्दुनिनो फिसाजो जन्मेसिरियानो दा बेखौ खोनानानै जोङो हाखु दाखु बै सानखालि जों थांनो हायासै 22 अक्ट' खालि बे 22 अक्ट' खालि जोङो हराव थांनानै नुहैबाय बे नायनायाव नुबाय जे जोङो जायबायदि बैसां सेंग्राया लाखिना दोन्दोंमोन बिखौ बिनि स्टेटमेन्ट होनाय बिनि बुंनायजों फासि नांना थैदों होनना बुंनायजों आरो मानसिनि डेटखौ नायनानै जों नुबाय जे बियो फासि नांना थैनाय नङा अलरेडि फासिखौ माने टावेलजों नाङोबा मानसिया थैनाया बेखौ जों रोखायै बुंनो हायो आरो खारन गुसुं मोनसे टावेलजों बे माबायदि फासि नांना थैनो दे जों नायबाय उनाव मानसिखौ नायबा डेड बडिखौ जों नायबा नुबाय जे गोदोनायाव दागि दं माने दे जों सेथेना बुथारदों होननानै जों डाउट खालामखाबाय आरो बियो फासि नांनाय नङा अलरेडि बियो माने बिखौ गोदना सेरनानै सेथारथारदो आरो बिखौबो लानानैनो जोङो सानमानि थानायाव मैया 1 रिंगासोआव जोङो माबा केस होना फैबाय आरो बिथांनि सायाव बै बैसां सेंग्रानि सायाव आरो दा केसा जाहैबाय 103/1 धारायाव केसखौ होनाय जादों आरो बेखिनियानोसै आरो बे समाव जों पुलिस बिफाननिफ्राय बेखौनो हास्थायदो जे दिनै जन्मेसिरियाथ' थैना थांबाय बिनि न्याय नांगोन जोंनो जे जाय मानसिया जन्मेसिरिखौ बुथारदों आरो बेजों बेसेबां लोब्बा दंफायो बेखिना मानसिखौ हमनानै जाहाथे गोख्रों राहा लानांगौ आरो बेखौ थैस' थांस' माने साजा होनांगौ होननानै जोंनिफ्राय हास्थायनाय दं आरो लुबैदों आरो